To hello logofer. Good morning to you logofer. फुंनि गोजोननाय बयखौबो जासिहरनाय जाबाय लोगोफोर थ' लोगोफोर दिनै बेखौनो बुंगोन जे जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि बार बिदिनो दोनखारलायनाय खारलायनाय सोरनिबा हिन्जावखौ लानानै खारनाय सोरबाया सोरनिबा हौवाखौ लानानै खारनाय बार जाबाय थायो नंगौना नङा लोगोफोर थ' साननो गोनां बाथ्रा आरोना जोबोद दुखु मोनो आरोना साननानै नायोबा आरो बेफोरखौ खोनायोबा निउसफोराव नुयोबा जोबोद दुखु मोनो आरोना लोगोफोर थ' नोंथांमोनाबो दुखु जागोन मानो होननानै बुङोबा रावबो दुखु जाया होननानै थानो हाया मानो होननानै बुङोबा न'खराव सासे मानसि बेफोरबायदि जायोबा सोरबाया लानो खारोबा बा सोरनिबा मानसिखौ लानो खारोबा मा जागोन नङा नङा सोरनिबा बिफाखौ लानो खारोबा सोरबा गथ'नि बिमाखौ लानो खारोबा मा जायो न'खराव नङा नङा बेसेबां दुखु जायो बिसिनि न'खरा आरो जोंनि बर'आ बांसिनानो माने गरिब न'खरफोर जे होल्लां होदां न'खरफोर आरोना गरिब न'खरफोर थाखा गैजायै फैसा गैजायै बांसिनानो बेफोरबायदि आरोना थ' जोबोद दुखु मोनदों लोगोफोर जे जोंनि बर'आव बेफोरबायदि जाबाय थायो बार खनसे नङा खननै नङा हाजार जाबोबाय बेफोरबायदि जाथाय जे मानो बे एखे जाथायानो मानो बार जाबाय थायो थ' दुखु मोनसै आरोना जों लोगोफोर थ' नोंथांमोना मा सानदों आं जेबो बुंनो हाया थ' आं जोबोद दुखु मोनदों जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि खनसे नङा खननै नङा बार बेफोरबायदिनो हाबा जानाय गथ' गथाय गोनांखा नै बेफोरबायदि मानसियासो बेफोरबायदि दोनखारलायबाय थायो आरोना थ' बेसेबां लासिंसिं साननानै नायोबा नङा लोगोफोर थ' दुखु मोनो आरोना थ' बे सावगारियाव नुनाय जे हौवा आरो हिन्जावा माने खारलायबाय आरोना थ' नोंथांमोना माने नुयोबा बिसोरखौ अन द स्पट हमनानै माने कन्टेक्ट नाम्बार होखानाय दङ बे कन्टेक्ट नाम्बार थांनायाव होननाय कन्टेक्ट नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय आरोना थ' लोगोफोर नोंथांमोनखौ आं बुहुत साबायखर बावगोन जे नोंथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावनानै होनो हायोबा थ' आंबो नुयोबा आंबो अन द स्पट हमगोन थ' नोंथांमोनाबो माने बिसोरखौ नुयोबा हमनानै दोन आरोना हमनानै दोननानै नोंथांमोननि जे नोंथांमोना मा नांगौ बेखौ बिनानै लानो हागोन आरोना बिथांमोननि न'खरनिफ्राय जा एसे एनै हानायखिनिखौ आरोना थ' नोंथांमोना लुबैयोबा आरोना नोंथांमोननो हेल्प नांगौबा बयहाबो मानसिफोरनो हेल्प नांगौ जायो नङा नोंनोबो नांगौ आंनोबो नांगौ नै बेफोरबायदि आरोना बयनोबो हेल्प नांगौ जायो थ' बेखायनो गावजों गाव हेफाजाब होलायनांगौ आरोना थ' आंनि बुंनाया बेनो लोगोफोर जे नोंथांमोना बे सानै मानसिखौ हमनानै दोननो हायोबा जे हमनानै हरनो हायोबा नोंथांमोननि थाखाय साबायखर बावहरनाय जाबाय आरोना एडभान्स साबायखर बावहरनाय जाबाय नोंथांमोननिसिम थ' लोगोफोर नोंथांमोना नाजाबानो जाबाय आरोना नोंथांमोना नुयोबा जे हमनानै हरबानो जाबाय आरोना थ' जोबोद दुखु लोगोफोर मानो होननानै बुङोबा बिथांमोननि न'खरा दिनै फैफिन नेनानै दङ बेसेबां गाबगु फुगु माने गथ'आबो बिराद गाबदों बिमाफ्राबो बुहुत गाबदों हौवानि बिमा हिन्जावनि बिमा बिफाफोर आरो हिन्जावनाथ' फिसाया नांला होनखाबाय माने खनसे नङा खननै जाबाय बेखायनो माने नांला आरोना गासिखौबो मिथिखाजोब्बाय बुजिखाजोब्बाय बे हिन्जावजों माने संसार मोजां मोननाय नङा साननानै माने बियो हिन्जावखौ नांला होनखाबाय आरोना एडभान्स थ' बेखायनो हिन्जावनिफ्राय आं जेबो बुंनो सानला माने हौवानिफ्रायथ' दायो बुहुत गाबगु फुगु माने नेनानै दं लिंहरगासिनो दं फैफिन बिमा बिबैफोर बुहुत माने गाबगु फुगु लिंहरगासिनो आरोना थ' बेखायनो लोगोफोर नोंथांमोना हेल्प खालामनो नाजा आरो हौवाखौबो हिन्जावखौबो हमनानै हरनो नाजा आरोना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिनायनि थाखाय जे बे घटनाया जादों जाहैबाय बरमा डिस्ट्रिक्टआव थ' नोंथांमोना बयबो मिथिखायो जे नोंथांमोना हमनानै हरबानो जाबाय आरोना नुयोबा थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर बेफोरबायदिनो हेफाजाब खालामबाय था आंबो नोंथांमोनखौ माने बेफोरबायदिनो भिडिअफोर नोंथांमोननिसिम निउस दैथायहरनानै माने आंबो नोंथांमोनखौ हेल्प खालामगोन आरोना हेफाजाब खालामगोन नोंथांमोनाबो आंखौ हेफाजाब खालामबाय था थ' बेनो आरोना आंनिफ्राय बुंनाया थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिनायनि थाखाय किप सापर्टिं मी किप वाचिं माय भिडिअस लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय लोगोफोर